गासै लोगोफोरनो मोननैसो गोनांथार खोथा बुंनो लुबैदों। नायदोनायसाय 20 सान गोजों दुलाराय हादर नाङैनो दा बन्द जानानै दङ। बेफार फालांगि आबाद मावनाय दांनाय गासैबो थाबथाजोबसिगोन। हादोरनि राङारि हालोदाबो मोजांद्राय नङा। कर'ना जिउसानिफ्राय दाननै एबा दानथामसोनि उनाव उदां मोनोब्लाबो आरोबाव हादोरा साबस्रांनो बोसोरसेफ्राम सम नांनो हागौ। बिदि थासारियाव हादोराव कर'ना जिउसानिख्रुइबो गाज्रिसिन थासारि जानो हानाया रोखा नुजाथिदों। बेनिखायनो जों बयबो दायो नैबे मोननैसो खोथाफोरखौ सांग्रां जादो। सेथि, आखायाव जा एसे जाग्रा मुवा दं अन्नानै गथि गथि सांग्राङै बाहायदो। जाग्रा मुवाफोरखौ खानायदों समानबो खहा दाखालाम। नैथि, जोंगा मागा देलायनाय एबा बेसेन गोसा मुवा बायनानै नांथारियाव रां खरसा खालामैयानो बे बुब्लियाव मोजां। आखायाव थानाय जा एसे रां दं बेखौ जोबोर सांग्राङै गथि गथि बाहायनो नाजादो। थामथि, बे समाव उदैल' बुंनाय मुवाफोरखौ बाहायदो। न'आव दं होननानैनो बेसेन गोसा मुवा जानानै रंजा बाजा दाखालाम। ओंखाम ओंख्रि दालि संख्रि आलु सामब्राम रोखोमनि मुवाफोरखौल' बाहायदो। ब्रैथि, न'नि एबा न'आवनि गेस सिलिन्डारनि बाहायनायखौबो सांग्रां जादो। नांथारै एबा बायनानै गेसफोरखौ खहा दाखालामसै। बाथि, न'आव बारि दंब्ला अब्ला बारिनि मैगंखौनो जेरै दिंखिया, दाउ फेन्दा, लाफा सायख', खेरादाफिनि एवजादो। दालिफोरजोंनो उदै सुफुंदो। दथि, एकाउन्टाव रांफोर दंब्लाबो नांथारि मुवा एबा रंजा बाजानि मुवाफोरखौ एप्सआव खरस दाखालामदो। स्निथि, हायोबा गलाफोरा खुलियोब्ला बोथोरनि मैगं थाइगंनि बेगर लाबोनानै गायफैदो। दाइनथि, सरखारि साख्रि आवलाफोरा दासान्दि बेथन मोनखागोन जेब्ला मानिथो जिंगा। हादोरावदि रांखान्थियारि जेंना नुजागोन बेयो रोखा। बेथन होनायखौथ' दोनथ'दो, जाग्रा मुवाखौनो जगायनो हागोना हाया सानस्रिनो गोनांथार। बेनिखायनो साख्रि आवलाफोराबो खोथाखौ मोजाङै बेसेन होनाया मोजांथार आरो हायोब्ला माबाफोर दाजाबदेरनो गोनां दंब्ला दाजाबदेरनानै दिनैनि बुब्लियाव लादो आरो गावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय फैबाय थानाय दानफ्राव जोबोद सांग्राङै आखाइ हमथानानै सोलिनो रोङाब्ला सानसे जाग्रा मुवानि थाखाय बुलाय सोलाय जाजासिम थांनो हागौ। आरोबाव खनसेबाव बुंबाय, जाग्रा मुवा रां आरो गेस बाहायनायाव गथि गथि जादो। हादोरखौ खैफोदनिफ्राय बासायदो। न'आवनो थादो आरो कर'ना जिउसानिफ्राय रैखाथि जादो। बे फोसावथायखौ जोंनिसिम दैथायहरदोंमोन बर'नि मुंदांखा सावरायगिरि लिरगिरि बिथां राखाव बसुमतारिया। एसेनोसै, गोजोन्थों।